मा खालामदो? अनलिया ब्लाउस गानबाय नै। लोगोफोर जोंनि बर' समाजनि मानसिफोरा हाबा जाखानाय हौवा हिन्जावफोरा भिउ फैनो थाखाय साबस्क्राइब मोननो थाखाय मा भिडिअ खालामो नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ लोगोफोर गावनि भिडिअ गावनि हिन्जाव गस्ला गानस्लायनाय दख'ना गानस्लायनाय ब्लाउस गानस्लायनायफोरखौनो भिडिअ खालामनानै भिउ मोननो लुगैयो लोगोफोर इसोर मा लाजिनो ओंखारा नामा लाजिनाय गैया नामा गावनि हिन्जाव गस्ला खुनाय ड्रेस गानस्लायनायखौ भाइरेल खालामनो लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बै हौवा मानसिखौ जाय भिडिअ बानायदो भाइरेल खालामदो बेखौ मा बुंनो लुगैयो मा मेसेज होनो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव मेसेज खोन्थाहर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।